tamni bagai ringmani हामबाय सिनि मीडिया ताकुक संनो जों रिंमानि कारन हंका हंकाय जों टेलीफोनो भाइराल लंमानि नुखा बुको कस्मी देबबर्मानि आबनि बागै कारन हंका हंकाय जों संगठन खायमानि तो बालुखा तारमाने संगठन बनिजिबो तंगो संगठन आबनि बागै जों सज्ज उंलिया दिनै आबनि बागै आपनि संनो मा कबक्का बिनि भिडिअ भाइराल लंमानि नुगै कारन हंकाय सेलें मसिंसा तमंरंनो जों नायथक जागलिया आबनि बागै जों मा कबक्का कारन एकजन संनाय जोग स्कुलो साधारण चाकरी आबो 2500 मात्र बेतन बनो चासमाय चानान बागै आरनि इनचार्ज जखन बनो लगी सानका ओंखाय आओ सेलें मसिंसा तमंरंनो जों चाजागलिया कारन संगठन तंगै संगठननि जेकुनु सदस्यनि जों जुदि किच्चाफोन बनो हेल्प खायमाया हंका हंकाय आ संगठन तंगबो व्यर्थ आबनि बागै जों गोसकाङो आगग लायखा जों ककचाब लायखा बिनि बागै जों ताम खायमान बनो साज्यदे खायमान आरन बिसिंबो ते कायसा भाइराल नुकसाखौ आ हेडमास्टारनि अनिन्द्र देबबर्मानि बनो किच्छु साया 50,000 रां सानो बनो रां रियान बागैसे अमतै खायो हिने बो साका आबो बो चाया आबो बो मिथ्या आबो ताताल कक बजत्तनो ताताल मांनो सुपुरि तंखा जों आबनो खापचाजागलिया माने जोंनि बोखाव नाहारमालिया बिनि आकक रकनो एसारा एसएमसी कमिटिनि चेयारमैन जे जागाव बिहिग्न संरितनि ताबुक बर्तमानो ब बिहिग्न संरिनान बगैनो कस्मिनो आमति व्यवहार खायखना ब सित्रा संग बिउको माइरं लुता हुया चेरेनो समय मते चारिया आमति हिनि बाहायके बो ओ चेयरमैन जे जागा एसएमसी कमिटिनि चेयरमैन बो बाहायके साराक्का जे जागाव कस्मी रेगुलार सं तंगो समयो दालकरी हिंका हंकाय संमालिया जाय होक आबो तो कस्मिनो जों फोरोंना थांलिया आफुरो तो एसएमसी कमिटि नायनान दरकार दंमानि बो नायिया तो तिनिखाय कस्मिनि बेपारतै बो बाहायके साराक्का आ ककनो आं ते कक थैजा सानान मुचुं मंखाय हायसे जोंनि जे जागाव जोंनो नायकल नाय एडिसि नायकल नाय सार रविन्द्र देबबर्मा जे जागा एडुकेशन डिपार्टमेंट ऑफ एडुकेशन नि बार प्राप्त आं जे समय टेलीफोन खायो एडिसिओ तंफुरो सार आपनि बायसिं मालायनान फायो इनका बरनि इनका आं डायरेक्ट साका आं फायनि ओ आ संनायनि बेपार तैदे एने सार साओ हे सार आबनि बागैनो आ साधारण संनाय खेसेरि संनायनि बागै आं माथा गामाय लाब करे बिनि बागै आं माथा गामाय तंहांका आं जनसाधारण बुफ्रुम माथा गामायनाय आबो किन्तु खूब दुःखजनक जे जागाव इएम सं जुदि आमति कक जुदि प्रकाश खायका हंकाय जों तो साधारण जों साधारण असाधारण हिनि जों गसेया साधारण चाकरी न चिनिमो जों नुवार नुपे जों खायकाय रां मानो 2500 टाका मात्र जों साधारण बरक न किन्तु एकजन मिनिस्टारनि बुखुक्तै आकक खनाव खूब दुःख नांखा आबनि बागै आं सारनोबो कयनाय जोंनि रविन्द्र सारनो इएम आपतैरक जाहाते जीवन फनो ता साथुन चिकन कतरंमानो एक समय कतरनो चिकनमानो किन्तु जोंनो तोरिनाय बरकनो बरक एसेम्बलिओ जोंनि बागै कक थाइसा दे साकना जोंनि बेतन जे मुसुकताय बरक खाय दङ जों चेरेरनो याक सुरियो माइ तुगै चारिमान सोकङो सङै जोंनि जे सिगां टेस्ट खायग्राव चेरेरनो बहुत गेदेरानो मुति देंनो असुबिदा देंनो जोंनो तरिवै जोंनो लग्रिवै इंजिनियर डॉक्टर जोंनि याकनि माइसावै बरक डॉक्टर इंजिनियर खायो तार माने जोंनो बुङा बुफा ओंखाय जों बुङा बुफानो जोंनो से आमसे चिकन मने खायका हंकाय आबो बो जागा सहिका आं रिक्वेस्ट खायनाय जोंनि सार रविन्द्र न जाहाते अबहाय इंयावै जत्त बरंनो समान मकल बाय नुकथुन नायनानै उंथुन ते थाइसा कगुमनाय सारा त्रिपुरा राज्यनि जत्त बोरै दफानि बररक उ कस्मिनि बेपारतै खावा दुःख नांथुन
कस्मी जे खाइजाकमा हाय ते कुबुन स्कुल खाइजाकमानो खाइजाकमाया कुन को गया आहाय बा तांथुन जत्तो टीचार नो बा आं कोइनाय जत्तो हेडमास्टर नो कोइनाय बा जत्तो स्टाफ स्कुल स्टाफ मास्टर नो कोइनाय जाहाते बुरी अंशनि बरकनो बेसिरभाग संनाय खेचुरि संनाय जाहाते अमति बा तांथुन ए थाइजा को खंगांखाय कस्मी तिनि खाइजाकमा हाय ते काइसा बरक खाइजाक कांखाय जों आसुक तंलाक सिनि संगठन त्रिपुरा राज्य कमिटिनि संगठन आं त्रिपुरा राज्य कमिटिनि मेम्बार डिस्ट्रिक्ट कमिटिनि मेम्बार आंनि मुं ज्योतिष देव बर्मा आं मुदिबारि एसबि स्कुल सिआरसिनि मामुइ संनाय आं कक रिबो कक सावो कक माने जत्तनो कयो जत्तनो सानन मुचुङो हायसे सुदु संनाय सिमिया जत्तो हा साकाओ जे बुरि तंनाय बुरि अंशनि बरक बरक खा दुख नांथुन कस्मिनि बागै मकल मुक्ति खिग्लायथुन आशा एवं आकांक्षा नारगैनो आं जत्तनन तवैसा कयो जाहाते अमतुइ हायता अंथुन सिनि हा साकाओ सिनि बरक दफानि बरक आहिनसे कम सिनि दफाओ आहिनसे बरक कम ओंखाय मुतुइ मांनो अबस्था चलेखांखाय जों बो जागा थां सौगैनाय अरबो अमतुइ जे जागा कस्मी निरीह बरक बिनि नक से करिजा सागायको बुसाय बुनि कामला खाइसा जाऊ ब 2500 रां मानो ब हायसे बरक न से अमतुइ व्यवहार खायोंखाय अब मास्टार लिया ब पशुनि तुइ लंखा पशुनि फानसे समय दङ एकटा सिजन दङ बंनि बिनि सिजन करिखा ब तामनो फोरोंनाय इंलिश मीडियम से मास्टर एक्चुअली इंलिश मीडियम से बो इंचार्ज ओंखा ब से अब हायोंखा का बिनि छात्र तामनाय बिनि छात्र तेबो तला कलगनाय ब्ले अबनि बागैनो आहाय तांथुन आं लुगरंनो कयनाय जत्तो बरक हा साखानि चिनि दफानि बरकनो आं कयनाय अब हाय जाहाते तांथुन नरक जत्तो खुंजु क्राक खायखाना बायदि चिनि म संगठन जों कस्मिनि बागै 100 बार जों लायसनाय 100 बार जों बिनि बागै जास्टिस नायनाय केस खालायनानै आबो हायदों जों ताबो केसन थांसिनाय कारण केस सारा जों कस्मिनो उद्धार खायनाय मतो जों लामा नुहुरलिया आबन बागै जों कोर्ट केस थांनाय उइला थानाव थांनाय थानाव केस रिनाय थानानि परे कोर्टआव जों केस रिनाय जों आइनन थांसिनाय आइन सारा दङ कस्मिनो रक्षा खायनाय मतो जों नुहुरलिया बिनि जे भाइराल माने जत रकम जों वानसुंनाय लेखा कारण जों केसआव थाङि हांखाय बन बानचि रिनाय मतो क्षमता चिनि गरै जों संगठन खाय दङ जखन चिनि संगठन बो एकटा क्षमता दङ बा फान दङ 11330 जननि फान बायनो जों लरायनाय चिनि बुकुक जोग मुंडा बस्ती इंलिश मीडियम म संनाय जोगनो जे नर्मानि 10 बছর যাবত 2500 रां बायनो सं तंजामानि खूब कष्ट खायो ओंखाय बनो ताबुं नरि रहरका जों विभिन्न जायगायाव थाङै माने डिरेक्टरनि आरो थाङै डेपुटेशन खायजाक प्लास प्रिन्सिपलनि आरो थाङै डेपुटेशन खायजाक आरो बिसिंबो जों मुख्यमंत्रिनि आरो थाङै डेपुटेशन खायजाक चिनि कुकुम हेल्पार देर साटाई करा चलबे ना चिनि आबो 7 नम्बर कलम दङ जों दाबि खायजाक तिनि बनो नरई बुनो दामानि आबो बेआइनि चिनि तारमाने चिनि दाबि कुनु अर्थ करिखा आरो चिनि ते ककथाइसा हांखाय बनो बनो मा तनिनाय चिनि हुकुम हेल्पार वेलफेयर तरफ थेके राज्य कमिटिनि तरफ थेके डिस्ट्रिक्ट कमिटिनि तरफ थेके जों सानमुं हांखाय बनो बो मा तंथुन बनो बो संथुन आबो बनो साटाई खाय मंगलाक चिनि दाबिबो दङ जों मुख्यमंत्रिनि थानिबो दाबि खायजाक मुख्यमंत्रिबो गसेजाक पिउनि आरो डेपुटेशन खायफोर पिउबो गसेजाक जोंनो साटाई खायमानिया किन्तु तिनि बेआइनि बाबे बनो जे साटाई खायमानि आबो उंमाया आबो जों उंरिनानै रिया कारण हुंका हांखाय अब सेलेंमा सिंसा सामुं जों अबनो उंरिनानै रिया बनो साटाई खायमंगलाक बनो बो आ स्कुलो आ इंलिश मीडियम बनो बो मा संनाय ते कायसा जों कयनाय दिनै हुकुम हेल्पार वेलफेयरनि तरफ थेके दिनै त्रिपुरानि महाराजानो ब जाहाते दिनै मो जे घटनानो बतो यूट्यूब नुखुना
आशा खायो ओंखाय महाराजा जाहाथे बिबेचना खायै दिनै बुखौ कस्मिनो बुत्तै खायमान माने बिनि जास्टिक बे माननो अब महाराजा जाहाथे चेकाय नायथुन जों महाराजानो कयनाय दिनै हुकुम हेल्पार वेलफेयार नि राज्य कमिटिनि तरफ थेके जों बनो कयो महाराजानो खुलुमुं याफारै बिनि कस्मिनि जाहाथे जास्टिक मानथुन जास्टिक खायथुन चेष्टा नाहारथुन महाराजा जोंनो हेल्प खायथुन जों कयमुं।